खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बर' साहित्य सभानि 65थि बोसोरारि जथुम्मानि दिनै गिबि सान। दिनैनि समाव डक्टर सुरत नार्जारी बिथाङा बर' साहित्य सभानि फिरफिलाखौ बिरहोयो आरो बिबुंथि लाखियो आरो फरायसाफोरनि मिलिटारि पेरेडखौ मान बावनानै लायो। फारसेथिं बर' साहित्य सभानि लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारी बिथाङा मुंख्लंफोरखौ मान बावो आरो रुंसारि सोद्रोमाफोरखौ गोसोखांनानै गोसोखांनाय मोनसे हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव गुबुन सासे लेङाइ आफादगिरि प्रशान्त बर' बिथाङाबो बाहागो लादोंमोन। बर' साहित्य सभाया मोनसे बेबादि जौसां जेराव गासै थाखोनि सुबुंफोरा ज' जादों। हादोरनि थाखाय, रावनि थाखाय आरो बर' बिजोंनि थाखाय बर' साहित्य सभाया मोनसे देरगाथाव आफाद। बर' बिजोंजों सोमोन्दो गोनां जेंना, फरायसालि सोरखारि खालामनायनि जेंना, गावबा गावनि फोरोंगिरिफोरनि जेंना, फरा बिजाबनि जेंना आरो गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय गोनां जानाय जायखिजाया आयदाफोरखौ लानानै दिनै सावरायदों होनना मिथिनो मोन्दों। आरो मोनद' हारिफोरखौ एसटि सोफादेरनायनि थांखि लानायनि उनाव बर'फोरनि सायाव मा गोहोम गोग्लैगोन आरो थाखानाय एसटि थाखानाय ट्राइबेल माहारिफोरनि माबादि जेंना नुजाथिगोन बेखौ मिथिनायनि उनाव साधारन आफादाव मोनसे थांखि लाबोनाय जादों। बे बेलायाव दिनैनि जथुमाव सावरायनाय जादों होनना दिपेन बर' बिथाङा बुंदों। तामुलपुर जिल्लानि सेसापानियाव बिपिएफ दोलोनि सांग्रांथि मेल खुंदों। बेजों लोगोसेनो 22 नं दारांगाजुलि बियाबनि 3 नं पश्चिम कुमारिकाटा प्राइमारि कमिटिनि बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ सोलाय सोल' खालामनानै गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफामफिनना लानाय जादों। गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफुंना लानाय हाबाफारियाव बाहागो लादों मिरु बिपिएफनि सोद्रोमा सबिन बसुमतारी, दारांगाजुलि ब्लक आफादनि आफादगिरि फखरुद्दिन आहमेद, लेङाइ आफादगिरि हरेन बसुमतारी, कमल उजिर, दारांगाजुलि ब्लक बिपिएफनि गाहाय नेहाथारि गबिन्द सरनिया, नेहाथारि सानसुमा बसुमतारी बिथांमोना दिनैनि सांग्रांथि मेलावनो 3 नं पश्चिम कुमारिकाटा प्राइमारि बिपिएफनि गोदानै बिबानगिरि महरै सायख'जायो पेरेन्टस बडिनि आफादगिरि महरै सिमांसा बसुमतारी, गाहाय नेहाथारि महरै नीलकमल बसुमतारी, आइजो आफादनि आफादगिरि महरै साधना बर', गाहाय नेहाथारि महरै मीरा बसुमतारी, लाइमोन बिपिएफनि आफादगिरि महरै मिरन हासदा, गाहाय नेहाथारि महरै कुरमुद बर'। फैगौ विधानसभा बिसायख'थियाव बे दालाइ आफादा मैखोमै हाबा मावनो हागोनखौ आसा लाखिदों दारांगाजुलि ब्लक बिपिएफनि आफादगिरि फखरुद्दिन आहमेद बिथाङा बुंदों। हिमाचल प्रदेशनि चिरमौर जिल्लानि हरिपुरदारनि साखाथियाव शुक्रबारखालि मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथाय जायो। सा 66 दावबायारिफोरखौ लानानै फैनाय गंसे दावबायारि बासआ कन्ट्रल खोमानानै हाखराव गोग्लैनायाव खमैबो सा 14 सुबुंनि जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैदों आरो जाथायाव सा 35 दावबायारिफ्रा गोब्राबै जोखोम जानायनिबो खौरां मोननाय जादों। खौरां मोनबावनाय बायदिब्ला बासआ चलननिफ्राय हरिपुरदारथिं थांगासिनो दंमोन। दावबायनाय समाव हरिपुरदारनि खाथियाव गारि सालायगिरिया कन्ट्रल खोमानायनि जाहोनावनो बासआ हाखराव गोग्लैदोंमोन। जाब्रबथायनि सोदोबखौ खोनानानै जायगानि सुबुंफोरा थाबैनो मददनि थाखाय जायगासिम खारलाङो। उनाव जिल्ला खुंथाय आरो रैखाथि हान्जाया जाथायथिलियाव सहैयो आरो रैखाथि हाबाफारिखौ जागायो। बे समावनो जाथायनि खौरांखौ मोननानै हिमाचल प्रदेशनि लेङाइ गिबि मन्थ्रि मुकेश अग्निहोत्री बिथाङा जाब्रबथाय जानाय जायगायाव थांनानै थासारिखौ नायहैयो। खौरां बिजोंजों रायज्लायनानै बिथाङा बुङो दि जोखोम जानाय सुबुंफोरखौ खाथि खालानि गोबां देहा फाहामसालिफोराव थिसननाय जाबाय। खुंथाया आबुङै रैखाथि आरो रैखाथि होनाय हाबाफारिखौ गोख्रोङै मावदों। बेराफारसेथिं जाब्रबथायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय गोजौ थाखोनि नायबिजिरनायखौ जागायनो बिथोन होनाय जादों। गुजरातनि सौराष्ट्र ओनसोलनि राजक'ट जिल्लायाव थांनाय 24 घन्टायाव सोलिबाय थानाय बांग्रिंनि जाहोनाव गोबां गिखांनाय सोमजिहोदों। बृहस्पतिबारनि हरनिफ्राय शुक्रबारनि मोनाबिलिसिम जिल्लानि गुबुन गुबुन जायगाफोराव 21 खेब बांग्रिं मावनायखौ नुनो मोन्दों, जायनि जाहोनाव गोबां सुबुंफ्रा गिनानै गावनि न'निफ्राय ओंखारबोनानै लांदां फोथाराव आश्रय लानो गोनां जादोंमोन। इनस्टिट्यूट अफ सिस्मोलजिकेल रिसार्चनि बायदिब्ला बे बांग्रिंनि बिबाङा रिक्टार स्केलाव 1.4 निफ्राय लानानै 3.8 रिक्टार स्केलसिम जादोंमोन। बृहस्पतिबारखालि हरनि 8:43 रिंगायाव 3.3 मेगनिट्युड गोहोजों बांग्रिं मावनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेनि मिरुथिलिया राजक'ट जिल्लायाव उपलेटा सोहोरनिफ्राय फ्राय 30 किल'मिटार साहाथिं दंमोन एबा जादोंमोन। बेनि उनाव शुक्रबारनि हरसे आरो साननि समावबो गोबां बांग्रिं मावग्लुंनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। थासारिनि गोथौथिखौ नोजोर होनानै आरो खनले खनले बांग्रिं मावनायखौ नोजोर बोनानै राजक'ट जिल्ला खुंथाया जेतपुर आरो धराजी ओनसोलनि गासै सोरखारि आरो गावारि फरायसालिफोरखौ बन्द' फोसावदों। दिनै
थांनाय हराव सनितपुर जिल्लानि राङापारायाव गिख्रंथाव अर खामदों। बे गिख्रंथाव अरा राङापारा रेलवे निउ कल'नि साखाथियाव थानाय प्रबोध दास मुंनि सासे सुबुंनि न'आव जादोंमोन। अर खामनाया दासनि न'खौ दान्दिसे समनि गेजेरावनो सेवहांगार खालामदोंमोन। जाथायनि बागै फोरमायनाय बायदिब्ला बैसोगोरा प्रबोध दासआ गोजां बोथोरनि गुसुनिफ्राय रैखा मोननो थाखाय गावनि न'नि सिङावनो अर सावदोंमोन। जायगानि सुबुंफोरा सन्देह खालामदों दि बे अरनि जोंब्लावनायनिफ्रायनो हरखाबनो अरा गोबां गोख्रैथिजों जोंखाङो। अरा ओरैबायदि गोब्राबमोन दि न'आव जेबो रैखा खालामनो हायासै। थेवब्लाबो प्रबोध दासआ गावनि जिउखौ रैखा खालामनो हाबाय। जाथायनि खौरां मोननायनि उनाव अर खोमोरग्रा गारिया जाथायथिलियाव सौहैयो। बिथांमोना दासनि न'खौ रैखा खालामनो हायाखैमोनब्लाबो अर खोमोरग्रा हान्जानि गोख्रैनो मावनाया जोंनाय अरखौ खाथि खालानि थागिरिफोरनि न'फोराव गोसारहोनो हायि बायदि खामानि मावनानै जाथायखौ फोजोबो। बे जाथाया ओनसोलाव गोबां सोमावग्लुंनाय आरो गिखांनाय थासारि सोमजिहोदों। बिहु आरो झुमुरनि उनाव बे बाराव बागुरुम्बा मोसानाय अल्ड रेकर्ड सोरजिगोन। बक'चयगाव आरो पलासबारि बिधानसभा बियाबखौ लाफानानै बक'आव बागुरुम्बा मोसानाय गोख्रोङै सोलिगासिनो दं। बर' हारिनि बागुरुम्बा मोसानायखौ बुहुमनां थाखोआव दिन्थिफुंनो थाखाय साखाफारा जागासिनो दं। 17 जानुवारि खालि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि नुजाथिनायाव गुवाहाटीनि सुरसजाय स्टेडियामाव थानाय अर्जुन बागेश्वर बरुवा स्पर्ट्स प्रजेक्टआव सा 10,000निबो बांसिन मोसाग्राफोरा मोसानानै दिन्थिफुंगोन। मख'नो गोनांदि खोला कामरुप बर' हारिमु आफाद आरो खोला कामरुप बर' बाथौ महासभानि दैदेननायाव कामरुप जिल्लानि गुबुन गुबुन गामिनि सिख्लाफोरा बाहागो लानानै बक' गान्धी मैदान फोथाराव प्रेक्टिस सेसन खुंनाय जादों। सा 550सो मोसाखावरि आरो सा 9 रोंगौथि गोनां फोरोंगिरिफ्रा मोसानाय रिहार्सलाव बाहागो लादों एबा फोरोंदों। महरगिरिफ्रा 12, 13, 14 आरो 15 जानुवारि खालाराव गुवाहाटीनि सुरसजाय स्टेडियामाव प्रेक्टिस सिजनाव बाहागो लागोन। खाम, सिफुं, सेरजा दामजुफोरनि खबामजों बर' हिन्जावसाफोरा 17 जानुवारि खालाराव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि नुजाथिनायाव दिन्थिफुंगोन बागुरुम्बानि दोहौखौ। बलिउड सेलिब्रिटिनि ससियेल मिडियायाव नंखाय गाज्रि सावगारिया स्प्रेड जादों। मख'नो गोनांदि सासे बलिउडनि फावखुंग्रि थामहिनबा एक्ट्रेस ससियेल मिडियायाव बिथांजोनि माखासे सावगारि बानायनानै एबा AI नि मददजों माखासे नंखाय फट' एबा सावगारिखौ दुथांफोरा स्प्रेड खालामना होनाय सावगारिखौ लाना गोबां सावरायजादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बलिउडनि मुंदांखा स्टार एबा फावखुंग्रि श्रद्धा कापुरखौ लानानै समाजारि बिजोङाव गनायथावै सावगारि नंखाय मोखां बिजाबाव स्प्रेड खालामदों एबा भाइरेल खालामनानै होनायखौ नुनो मोनदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।